खुलुमबाय एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय आं सिबिरानि ब्रह्म सानसेनि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासै रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय दिनैनि खौरांफोरखौ नोंथांमोननो आङो मिथिहोनो आखायाव लादों नोंथांमोना अननानै खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानै मिजिंथिबाय आसाम एसेम्ब्लियावबो इउसिसिखौ दैखांबाय बिजेपिनि एमएलएफोरजों लोगोसे एलायन्स पार्टिनि एमएलएफोरनि मददाव जयैनो इउसिसिखौ आसाम एसेम्ब्लियाव दैखांबाय प्रेसिडेन्टनिफ्राय गनायथि मोनोब्लानो आसामावबो इउसिसिआ आयेन जासिगोन आरो 3-6 दानसोनि उनावनो बेयो आसामाव आयेन जानो हागौ ओजोंहाय बेरेखा दोलो जेरै कंग्रेस रायजो दल तृणमूल कंग्रेस आरो गुबुन गुबुन दोलोआ इउसिसिखौ हेंथा होदों बेरेखा दोलोआ इउसिसिखौ हेंथा होनायखौ लानानै डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथियोदि बिजेपिनि एलायन्स दोलोआ रायजो राजानि मदद लानानै थांनाय बिधानसभा बिसायख'थियाव 102 मासियाव देरहानो हादों ओजोंहाय कंग्रेसआ 19 एमएलएल' देरहानो हादों जेराव मोनसे धोरोमनिल' एमएलएफोर दङ बेनिखायनो गावसोरनि धोरोमनिल' खोथा साननानै बेरेखा दोलोआ हेंथा होगासिनो दं होननानै बुंथियो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा इउसिसिनि गेजेरजों माखासे आयेन लाबोनाय जागोन जेरै गासैबो हाबा जानायखौ रेजिस्टार खालामनो नांगोन डिभर्स जानायखौ रेजिस्टार खालामनो नांगोन आरो लिभ इन रिलेशनशिपआव थानायखौ अदेबानि जुलि जानायनि सिगांनो हौवा आरो हिन्जाव ज' थानायखौ रेजिस्टार खालामनो नांगोन मोजां समाज लाबोनो थाखायनो इउसिसिखौ लाबोनाय जादों होननानै बुंथियो बिथाङा बेनि अनगायैबो इउसिसिआव माखासे आयेनफोर दंबावो जेरै बिदा बिनानावनि गेजेराव जुलि जानो मोननाय नङा बिबथै बिमायनि फिसा जायनि सोमोन्दोआ बिदा बिनानावनि सोमोन्दो बिसोरनि गेजेरावबो जुलि जानो मोननाय नङा फिसाजो फिसाज्लानि गेजेराव समान सम्पतिनि मोनथाय थागोन उन्दै बैसोआव जुलि जानाया बन्द थागोन बेबायदिनो माखासे नेमफोर दङ इउसिसिआव नाथाय शेड्युल ट्राइब अदेबानि एसटिनि थाखाय बेयो लागू जानाय नङा चलो बिटिसि पाल्टाय चाचा चाची बाड़ी जाय बे स्ल'गानजों थांनाय बिधानसभा बिसायख'थियाव चलो बिटिसि पाल्टाय चाचा चाची बाड़ी जाय बे स्ल'गानजों थांनाय बिधानसभा बिसायख'थियाव UPPLनि MCLA राकेश ब्रह्मआ बिसायख'थियाव गोख्रोङैनो फोसावदिं मेल खुंदोंमोन जेराव राकेश ब्रह्मआ मुस्लिम धोरोमनि सुबुंफोरनि न' थांनानै फोसावदिं मेल खुंहैदोंमोन आरो बिथांनि चलो बिटिसि पाल्टाय चाचा चाची बाड़ी जाय बे स्ल'गाना बयजोंबो मिथिजादोंमोन नाथाय बे स्ल'गानजों बिथाङा बा बिथांनि UPPL दोलोआ बिटिसिखौ पाल्टायनो बा सोलायहोनो हायाखैमोन उल्थायै दा राकेश ब्रह्म बिथांखौसो सोलायनायखौ नुनो मोननाय जादों UPPLनि सेन्ट्रेल इउथनि प्रेसिडेन्ट MCLA राकेश ब्रह्मआ दा बिबाननिफ्राय रिजाइन होनायजों लोगोसे UPPL दोलोनि सोद्रोमा बा मेम्बारशिपनिफ्रायबो बिदाय लाबाय रिजाइनेसन होनायनि लाइजामखौ UPPLनि आफादगिरि प्रमद बर' बिथांनिसिम गथायदों MCLA राकेश ब्रह्मआ रिजाइन होनायाव बिथाङा लाइजामाव मख'दों दि आसाम बिधानसभा बिसायख'थियाव आं जेननायखौ गनायनानै आरो UPPL दोलोआव बाहागो लानो हायैनि थाखाय रिजाइनेसनखौ होनाय जादों होननानै बुंथियो दा बिथाङा UPPLनि सेन्ट्रेल इउथनि प्रेसिडेन्टजों लोगोसे मेम्बारशिपनिफ्रायबो रिजाइन होबाय सरलपारा लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव सुबुंफोरनि होंगो दोंगो लामा मोजां जानायनि थाखाय गोबां दावबायारिफ्रानो सरलपारा लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव थांदों जायनि जाहोनाव गोबां जाब्रबथायफोर जाबाय थानायखौबो खौरां मोनबाय थानाय जादों बेनिखायनो क'क्राझार बिसमुरिनिफ्राय सरलपारा थांनाय लामायाव थानाय जायगा हाग्रा ओनसोलफोराव बा हाग्रा गेजेराव दंफांफोराव लेजार स्पीड डिटेक्टर केमेराफोर होनाय जादों क'क्राझार बिसमुरिनिफ्राय सरलपारा थांनाय जि लामा बेनि गेजेराव सिखोना जोहोलाव हादरारि हाग्रामा दङ बेयावनो लेजार स्पीड डिटेक्टर केमेराफोरखौ स्थापनाय जादों लामा मोजां जानायनि थाखाय गोबां सुबुंफ्रानो जोबोद गोख्रैथिजों बेयाव मटर साइकेल बा कारफोरखौ सालायो जायनि जाहोनाव हाग्रानि जिब जुनार दाउमा दाउसाफोरा जाब्रबथायजों जिउ खोमानो गोनां जानायजों लोगोसे सुबुंनिबो गोबां खहा जायो जायनि जाहोनाव दा लेजार स्पीड डिटेक्टर केमेराफोरखौ स्थापनाय जादों सोरबाफोर नांनायनि बांसिन गोख्रैथिजों मटर साइकेल बा गारिखौ सालायोबा बेयाव केमेरायाव सेबखांजागोन आरो बेनि गेजेरजोंनो सुबुंखौ हमनाय जागोन घन्टासेयाव 40 किल'मिटार बा 40 किल'मिटार पार आवारनि बारा सालायोब्लानो जुरिमाना होनांगोन बेखौ मख'दों फोरमायथिनो गोनांदि लामानि जाब्रबथाय जानायजों हाग्रानि जिब जुनार दाउमा दाउसा जेरै गल्डेन लांगुर हर्नबिल आरो माखासे जिब जुनारफ्रा खहा जानो गोनां जादोंमोन बेजों लोगोसेनो सुबुंफोरनि जिउआबो खैफोदाव गोग्लैनो गोनां जादों बेनिखायनो बे गोख्रों थांखिखौ लादों हाग्रा बिफाननिफ्राय दिनै मुस्लिमफोरनि ईद दिनैनि सानखौ बकरी ईद हिसाबै मुस्लिम धोरोमनि सुबुंफ्रा फालियो जायनि जाहोनाव मैयानि सानाव हाथाय बाजाराव बोरमा फाननाय आरो बायनायखौ लानानै होंगो दोंगो जानायखौ नुनो मोननाय जादों बाजाराव बोरमानि बेसेनाबो गोबां बांदों जायनाखि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मोसौनि सोलायै बोरमाखौ बोलि होनो थाखाय खावलायदों
बे खावलायनायखौ मान होनानैनो मैयानि सानाव हाथाय बाजाराव बांसिनै बोरमा फाननायखौ नुनो मोननाय जादों आरो बायग्राफोरनि गेजेरावबो होंगो दोंगो जानायखौ नुनो मोननाय जादों। बेखौ लानानै डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मुस्लिम धोरोमनि सुबुंफोरखौ साबायखरबो बावदों। गावनि खोथाखौ मान होनानै बोरमाखौ सेक्रिफाइस खालामनो बा बोरमाखौ बोलि होनो आखायाव लानायखौ बा थांखि लानायखौ लानानै साबायखर बावो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। हिन्दुफोर थानाय जायगायाव मुस्लिमफोरा जाहाथे मोसौखौ बोलि होआ बेनि थाखाय खावलायो डक्टर हेमन्त बिश्व शर्माया। हिन्दु थानाय जायगायाव सोरबा मुस्लिम धोरोमनि सुबुङा मोसौखौ सेक्रिफाइस खालामोबा बा बोलि होयोबा बे ईदनि समबाबो बिथांनि हेंथायै गोख्रों राहा लानाय जागोन होननानै बुंथियो। फोरमायथिनो गोनांदि गुवाहाटीनि सयमालाव थानाय बोरमानि बाजाराव मैयानि सानाव बोरमानि बेसेना मासेयाव 5,000निफ्राय लानानै 95,000सिमहालागै सौहैदों आरो राजस्थाननिफ्राय लानानै फैनाय जरासे बोरमानि बेसेना 2,50,000सिमहालागै सौहैदों। बेनि अनगायैबो फिथाइ सामथाइजों लोगोसे ड्राई फ्रुट अदेबानि गोरान फिथाइ सामथाइ बेफोरनि बेसेनाबो बांदों हाथाय बाजाराव, जायनि जाहोनाव मैयानि सानाव होंगो दोंगो नुनो मोननाय जादों हाथाय बाजाराव। क'क्राझार जिल्लानि पर्बतझरायाव गोबां बिबांनि साल दंफां हमनो हादों। क'क्राझार जिल्लानि पर्बतझरा महकुमानि सिङाव थानाय सोमखोर मिथिंगाजों बुंफबनाय बेसेन गोसा साल दंफांफोरखौ सानफ्रोमबो सान हर जाय जेरै हागौ एरै हाग्रा दानस्रांनानै फालांगि खालामनो नाजानायखौ नुनो मोनबोबाय थानाय जादों। थिग बे समावनो टिपकाइ पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय मंगलझरा ओनसोलनि फांकादल गामियाव गोबां बिबांनि साल दंफांजों लोगोसे गंसे ट्रेक्टर आरो AS16AC1080 नाम्बारनि गारिजों लोगोसे गंथाम थेरथेरि गारिखौ हमनो हानाय जादों। हमनो मोननाय साल दंफांनि बेसेनखौ 10 लाख रांसो जागोन होननानै पुलिस बिफाना फोरमायथिदों। मख'नो गोनांदि हाग्रा बिफाना गोख्रों नोजोर लाखियैनि थाखायनो हाग्राखौ रैखाथि होनायाव बा दंफां लाइफांखौ रैखाथि होनायाव फेलें जानायखौ नुनो मोननाय जादों। क'क्राझार पुलिसनि मोनसे बाख्नायजाथाव हाबाफारि। क'क्राझार पुलिसा जिल्लानि सिङाव खावजानाय आरो गोमाजानाय गासै गं 29 मबाइल फनफोरखौ बोखांदों आरो बोखांनो हानायनि उनाव बिगोमाफोरनो मबाइल फनखौ गथायफिनदों। थांनाय साननैसो सान सिगांनिफ्रायनो बे हाबाफारियाव मुखुब जादों क'क्राझार पुलिसा। साननैसो सान सिगांबो खावजानाय गोबां मबाइलफोरखौ जब्द खालामनायनि उनाव गुबै बिगोमाफोरनो गथायनाय हाबाफारि लादोंमोन क'क्राझार पुलिसा। दा फिन आरोबाव गं 29 मबाइल फन जायफोर खावजानाय बा गोमानाय मबाइलफोरमोन बेफोरखौ बोखांफिननानै गुबै बिगोमाफोरनो गथायफिनदों। जाखांबायना जाखांबाय ओमफ्राय दा माबायदि नुखो सिगां मोजां नुदों मोजां नुजोब्बायना सिगांथ' नुवाखैमोन ना नुवाखै आं इसेबो दासो नों दा माबायदि मोनदों बेखौ खिन्थाबाय मोनदों सानसेयाव दाथ' नुजोब्बायना सिगांथ' नुदोंना नुवाखैमोन ना दानि नोंसिनि महरखौ नुवाखै दा नुबाय मोननैबोथ' नुवामोन ना नोंसिनि महरखौ दा नुजोब्बाय दाथ' मोजां नुबायना ओमफ्राय दा नोंथांनियावबो मेगननि जेंना जादों नामा? जुदि नोंथांनियाव मेगननि जेंना जादोंब्ला नोंथाङा बङाइगावआव थानाय आइ हस्पिटालाव थांनानै मेगनखौ आनजाद नायनो हागोन। गुबुन गुबुन मेगननि जेंनाखौ फाहामनो हानायनि राहा दङ बङाइगावनि आइ हस्पिटालाव। लोगोसेनो मेगनाव जालामा खोबनायखौ फेक' कम्पिउटार मेसिननि गेजेरजों अपारेशन खालामनो हानायनि राहा दङ। बेनि अनगायैबो गुबुन गुबुन जेंनाफोरखौ नायनो हागोन आरो फाहामथाय लानो हागोन बङाइगावनि आइ हस्पिटालनिफ्राय। बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गुबुन गुबुन डक्टरफोरखौ मोननो हागोन, जेरै डक्टर आशराफुल आलम, डक्टर मेघाली शर्मा आरो डक्टर रुमि दास। बिथांमोनजों नोंथांमोनहा लोगो हमनानै गाव गावनि मेगननि जेंनाखौ फोरमायथिनो हागोन आरो आनजाद नायनो हागोन। थावनिया जाहैबाय लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव आरो बास स्टेन्डनि साखाथियाव। फोनांजाबनो थाखाय 6900949900 बे जानबुं नाम्बारावबो नोंथांमोनहा सुलाद लाहरनो हागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। गाबोननि समाव आरोबाव जों बेबायदिनो गोदान खौरांजों लोगोसे लोगो मोनफिनगोनखौ मिजिंथिबाय। गोजोन्थों।